একমাত্র চিন বুবাগ্রা তাবো থাং দङ बुबाग्रा थं थं दङैसे अबखे फनानै ग्रुप दलखौ अबखे फनानै ग्रुप बिजनखौ अब हाइनि ग्रुप बिजनखौ ओंलायै जों दाबो बुबाग्राना नालि बुबाग्राना साइनाय बसाबो आंखेबोनि दल बुबाग्राना साइनाय आं बुबाग्रा आंबाय लाइन गाहाम बुबाग्रा आंबाय बुबाग्रा जतबैनि कक्साव आंबाय सिमि कक्साया बुबाग्रा नरक जतबैनि कक्साव बुबाग्रा ओ बुबाग्रा साइचं ताबक लुट नाजा नावै दङ साइचं बो समय बुबाग्रानि तामाव न कुन वानाव थुइ दंनाया डेली वानाव मियासि नदि चिन बिसाम गन्जनि चिन तिप्रा मथारनि प्रब्लेम सापुं जों सालायबाय सुक्रुबलाय जों सालायबाय गैया थामालाय मिया तिप्रा मथा निया कृष्णपुर निया तेलेमुरा डिस्ट्रिक्टनि प्रब्लेम नङै मिया जों कोनोभाबे बरदास्त खालामला आर रुबियम निकक गोबां ककाव चिकन रुबिजम कायसे जागाया गोबां जागाव चिकन बिभिन्न साथन भाबे रुबिजम दङ किन्तु अब काहामनि बागै इगे काहाम किन्तु चिनि मथानो बुबाग्रानो दुर्बल चिनि ग्रेटर टिप्रादेननि सामुनो दुर्बल खायनो इगे आबो किन्तु बेलाय सायांनाय जों आबोनो किन्तु बरदास्त खायनो यांनाय जों आबोनो नायसेनि दङ जों आबोनो नायसेनि दङ क्लियर टक चिंताबो नायसेनि दङ नरक नुखना बीजेपीनि एमबीसी हंस कुमार त्रिपुरा फाइनानि बुसुखौ मा सालायनो जों नरक मोनाबाखै आं नरकनि EM सालबुसुक सामुनव प्रत्येकटा विलेज कमिटियाव थाङै थुइ थुबा आं कप्लायमनि परे सामुन कन्स्टिट्यूशननि प्रत्येकटा विलेज कमिटियाव हरजाखौ थुइया आ कखनो बुझिनो दिबागै शेष पर्यन्त चिनि विरोधी दलर हंस कुमार त्रिपुरा आं बुझिनि मानखा निनि आंनि सिचुएशन तामो नोंथांनि बागै महाराजा बाय फायना नोंथां बागै त्रिपुरा बागै फायना जों साक्सेस महाराजा ini berfamili tapi dia berfungsi. Tapi omas ni 15 tarik ni bisingo MLA tu hanya BJP ni MLA tu sendiri buat kali sebenarnya. Jumlah ni sini ni kau kalau yang start hari. Takut dia berfungsi. Narok hendak baksa sini EM kolan korupsi failure telemora failure. Observer Krishnapur observer मामनी कोरेबो महाराजा तब आनंदाई 3-4 ब्लॉक कमिटी वो फातारो आबो सामुनु फानु मानो रायमा बेली फानु मानो 3-4 जे जागावा आनो सानलाय दङो मानो चिनियाखौ किसे एलट खायदो बनो बिके सिनि आयनि लोकरो पनि कक नाना मुदागो जे जागावा सानाय दङ 3-4 जागावा महाराजा आनो विलेज कमिटी इलेक्शन निबाबे कैंपेन निबाबे दायित्व नाय जमनर न और हयतोबा गोबां लिडार दंसि और हयतोबा नरना आं फनिनो फाइमाया फाननि माखाखौ दे सिनि बुखुरो रां फैसा बेलायखिनो किसा जों बुजियो आगे सिबिनो मिनरो फाइनाय खतरायो अलरेडी मीटिंग खाइ मिसिंसि खाइथालेका सुरमावो बुरपाइना से सुरमावो बीजेपी बुरपाइना की प्रमोट थाने मेचन नेना से मानमा से औरो मिसि खाइलेले नरम नाइरोबी रहन लाइक और चिनी बरोबर खतरायो मिसि हिमलाइमानि आसे फान दंके आसे की प्रमोट थाने हम जाते ताका समय यंगा प्रो आगे की प्रमोट थाने बगै सामुन कागो हाय कागो नै ग्रुपि जम खाइलेलो Maya, terus kalau ciri mongia ni warriors lo, ciri kut dah ciri kamu, ada pas ada ciri borok, cuma edisi dibosa cuma demonstration kaya kamu se, सारा 4 bos सारा borok, mungkin kaya se, ada parti office kalau kena mongia lo. Itu naik.
ताबोक्ले चिन नाइलाइने ताको के बोक्छु नुगान बाहिके सामने बाहिनो अरनि बरो बाहिनो एक्टिभ मांगनाय जत जागानि बरो बाहिनो एक्टिभ मांगनाय